फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबाय दिनै आं देखायनो लादों जोंनि गामिनि बिउटी लङा दैसा बेसरबारि नोंथांमोना नायलांबाय थादो वाव ना गुरनो फैबाय ना गुरसै मादे हारसिंसो लोगोलाय मोनो ओमफ्राय बैयाव ए बेयाव मोनसोगारो बेयावथ' मोना बिदियाव गुरलाबायनानै मोना माबा नाथुर मोनो नोहाय आं गुरफेरा ए मा ओंख्रि जाबोखो ओंख्रिया लावजों नाजों ओमफ्राय लाफा एवदों ओमफ्राय गरसि एवदों ए नोंस्राथ' दाबो मोनजाया फुङाव जादों दा जाबावगोन जादों आइ सना बाना सनाफोर लोखिफोर आयै गांसो गोरलै गोरलै जादों सनाफ्रा मासे दंबावो माब्रै बिमायालाय बहाय थांखो बिमा गैया नामा सनाफ्रा आयै सानाबो मानो खारखो हाय हेलौ कम अन जोंनि गामिनि बिउटी लङा दैसा सेराव so nice beautiful जेनबा स्टिं बानायनो नाय लङाया दैसाया वाव ओइ सानैया नै बारनानै गेलेलाहैगासिनो जावफ्लंदों दैया ओरैजायल' बुबाय थानायखाय बैथिं जावफ्लंबाय दैया बैजों बोहैनायनि ना फंबाय जोंसोर लङा गोदान बरिया लङा गोदान लागाव मा लाबोखो जोंसोर मा खालामनो बरिया लाबो दैया बोहैमारबाय बरिया come on